बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ आसाम गेजेर सोलोंथाइ गौथुम सेभाया मैया थांनाय 1 मार्च समबारखालि गांसे मिन्थिसारलाइनि गेजेरजों फोरमायना होयो दि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद अदेबानि मेट्रिक आनजादनि प्रेक्टिकेल आनजादखौ बोहैथि दाननि 4 आरो 5 खालारखालि खुंनाय जासिगोन होनना मिन्थिहोदों। मख'नो गोनांदि मार्च दाननि 4 आरो 5 खालारखालि फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय प्रेक्टिकेल आनजादा जागोन आरो गोजौ फरायसालिनि गुबै लिरनाय जोबथा आनजाद अदेबानि मेट्रिक आनजादा बोहैथि बोसोरनि फैगौ 11 मे खालारनिफ्राय जागायगोन। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मैया थांनाय 1 मार्च समबारखालि उत्तर प्रदेश देवरिया हालामाव कंग्रेस पार्टीआ आबादारिफोरनि मोनसे गिदिर जथुमा हाबाफारि बानजायदोंमोन। बे समावनो गोबां सुबुंफोरा जथुमायाव थांलाय फैलाय लामाजों लोगोसे गोबां आबादारि आरो कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरा बे जथुमायाव बाहागो लाफैयो। देवरिया हालामनि बैथालपुराव आबादारिफोरनि गिदिर जथुमा हाबाफारियाव कंग्रेस दोलोनि सानैसो दैदेनगिरिफोरा मोसौ बलदनि गारिजों फैबाय थादोंमोन। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेश देवरिया हालामनि बैथालपुराव कंग्रेस पार्टीआ आबादारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर जथुमा मेल हाबाफारि बानजायदोंमोन। बेयावनो सासे कंग्रेस दोलोनि बिथोनगिरि अजय कुमार लालुआ मोसौ बलदनि गारिजों फैबाय थानाय समावनो हाबाफारियाव फैनाय सुबुंनि होंगो दोंगोजोंनो मासे मोसौ बलदआ गलाङो। जाउनाव मोसौ बलदआ उनथिंजायनिफ्राय जोना हरो अजय कुमार लालुखौ। थामथियाव आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट लाबोनायनि गेजेरजोंनो रायजोआव बिसायख'थिनि सिगांनो राजखान्थि दोलोफोरनि गासै 1.34 लाख फोसावदिं बेनारफोरखौ बोख्लायनो होयो। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गआ बोख्लायनाय आसामनि गासै 1.34 बेनारफोरनि गेजेराव 50,927 बर्डिं बेनार, 73,469 पस्टार आरो 10,085 इन्जुराव लिरनायफोरखौ आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बोख्लायनाय जादों होनना बिसायख'थि बिफाननिफ्राय मिन्थिहोनाय जादों। ब्रैथियाव भारत हादरनि आसाम हादाबसायाव रायजो जानाय गंफ्रोमबो बर' नखरफोरनो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि गुबै थांखि आरो नोजोरखौ मिन्थिहोनो थाखाय साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ थांनाय 22 फेब्रुआरि सुक्रुबार खालिनिफ्रायनो जागायदोंमोन आरो मैया थांनाय 1 मार्च समबारखालि जोबथा साननि हाबाफारिखौ फुंबिलि समाव गौथुमनि गोथार आरजजों दिखियाजुलि दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय 2 नं सान्थिफुर गामिनिफ्राय जागायनानै दिखियाजुलि टाउननि गेजेरजों सोलोंथाइनि सायाव स्लगानफोर होयै होयै बेलासिनि 2:30 रिंगायाव सिराजुलि बालिसिहायाव थानाय कलागुरु बिष्णु राभा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फोजोबनाय जायो। जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि कास्तम बसुमतारीजों लोगोसे बोसोनगिरि खुंख्रा सोरगियारियाबो बाहागो लायो। बाथियाव फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिआर हालामनि मोन 12 विधानसभा मासियाव बिजाथि फसंनो थाखाय बाक्सा जिल्लानि मुसलपुर नारायणपुराव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोआ खौसेथि सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि जानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बिजेपि दोलोनिफ्राय बाक्सा जिल्ला बिजेपि आफादगिरि राम दाहाल आरो जिएसपि दोलोनिफ्राय क'क्राझार लोकसभानि एमपि नबकुमार सरनिया बिथाङा बाहागो लानानै खौसेथियै फैबाय थानाय समाव मिरु कमिटिया सावरायनानै जेरैबायदि थांखि लागोन, जाय बिजाथिनो टिकेट होगोन बेखौनो मदद खालामगोन होनना मोनथाम दोलोनिफ्रायबो बुंनाय जायो। बेनि अनगायैबो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा सापागुरि बियाबाव बिपिएफ दोलोखौ लाथिख' खालामथारगोन होनना गोख्रों रावजों बुंथियो। दथियाव खुंगा 19थि बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे हायुङारि सावराय मेला बर' बिफाननि फोरोंगिरिफोरनि गौथुमा साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। बे हाबाफारिया चिरां जिल्लानि बेंटल फरायसालिमायाव गाजा गोमजायै खुंफुंजादों। हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ बुङो दि बर' हारिनि बिबुंगोरा आरो फोरोंगिरिफोरखौ थुनलाइ आरो सोलोंथायावल' खामानि मावालाबानो हारिनि गुबुन गुबुन बिथिङाव नोजोर होयो आरो खामानि मावो जाहाथे गाव गावनि साननायनि मतामतखौ होलाङो।
लोगोसे बिथां प्रमद बर'आ बे गौथुमा जोबोर मोजां जादों, बर'नि थुनलाइफोरखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय खामानि मावनायखौ साबायखर बावदों आरो बर' थुनलाइनि बिजाबफोरखौ दोननो थाखाय बिजाब बाख्रि खालामना होगोन। आसाम बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो लोगोसेनो बेंटल फरायसालिमाया बिल्डिं गैयै मोनसे फरायसालिमा, बेखौ बिल्डिं बानायना होगोन होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खोथा होलांदों होनना बेंटल फरायसालिमानि गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायना होयो। स्निथियाव सासे सुबुङा जौ लोंना रां बिनायाव मोनैनि थाखायनो सासेखौ गोदोना सेरथेना बुथारदों। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला फिरोजाबाद थानानि सिङाव थानाय बरैली गामियाव 22 फेब्रुआरि खालि ब्रह्मन्द बिजयापाल मुंनि सानै जयै जौ लोंदोंमोन। बिनि उनाव बिजयापालनिफ्राय रां दाहार बिनायाव मोनैनि थाखायनो गोदोना सेरथेनानै ब्रह्मन्दखौ बुथारदों। खौराङाव फोरमायना होनाय बायदिब्ला रांखान्थियारि आंखालनि थाखायनो बिजयापालआ सिगाङाव लानाय रां दाहारखौ ब्रह्मन्दआ बिगासिनोमोन, नाथाय बिजयापालआ बे रांखौ होफिननो नागिराखैमोन। बेनि थाखायनो ब्रह्मन्दआ रागा जोंनानै 22 फेब्रुआरि खालि जौ लोंहोना रांखौ बिजयापालनिफ्राय बिफिनदोंमोन। नाथाय बियो जेब्ला रांखौ होफिना अब्ला रागाजों बिजयापालनि गोदोनाखौ सेरथेनानै बुथारदोंमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 9थियाव मैया थांनाय 1 मार्च समबार खालि कभिड भेक्सिन होनायनि नैथि खोलोबा जागायबाय। बे भेक्सिनखौ फुंनि समावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाजेनो। लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रिया भेक्सिन लाखांनायनि उनाव हादरनि रायजो राजाफोरखौ भेक्सिन लानो थाखाय खावलायो। लोगोसे भारतखौ कर'नानिफ्राय उदां खालामनो समाय लानो खावलायो। मख'जाथावदि हादराव जागायबाय सरासनस्रा सुबुंफोरखौ भेक्सिन होनायनि खामानि। अदेबानि 60 बोसोर बैसोनि सानि आरो सिगांनिफ्रायनो बबेबा बेमाराव गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोरनोसो होनाय जागोन भेक्सिन। बेनि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनो नांगोन। सोरखारनि फाहामसालियाव आबुं बेसेन होनाङा लासे मोननो हागोन भेक्सिन। 9थियाव मैया थांनाय 1 मार्च समबार खालि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायना होयोदि अहंकारनि थाखायनो जोबस्रांगोन बिजेपि। बिपिएफखौ खालामदोंमोन नेहाथ आखु। बिजेपिआ सैमा बायदि बाहायदों बिपिएफखौ। जथाय जानानै थानाय समाव जोबोर गाज्रि बेबहार खालामदोंमोन बिपिएफजों। जेब्ला गोनांथि जागोन अब्ला जानो थाखाय आदार होयो आरो जेब्ला गोनांथिया जोबलांगोन अब्ला सैमा बायदि आखु खालामोमोन होनना अजद होयो बिथां प्रमिला रानीआ। बिजेपि दोलो आरो सोरखारा बिथांमोनखौ जोबोर अपमान खालामनायनि थाखायनो बिपिएफआ महासतजों लोगो जादों होननानै बुंथियो बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। 10थियाव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय 64 नं पानेरि बियाबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै दीपक बर'आ बिजाथि मोननो हास्थायनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।